बेयाव फैनानै जोबोर मोजां मोनदों गोबां फेसिलिटिखौ जोङो बेयावहाय नुनो मोनफैदों खोनानो मोनफैदों आसुगुर बानायजानाय मोखां साफा खालामजानाय खानाय हास'नायाथ' जेरावबो थाजोबखायो आरो मा बुंबावदोंमोनथाय दा मोजाङै नायफिननांसिगोन ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बेयाव फैनानैहाय ट्राइ खालामफैनायनि थाखाय खावलायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन आरो मोजां सार्भिस होगोन होननानै जोङो A1 एस्थेटिक पार्लारखौहाय जों आसा खालामो एड्रेसा जाहैबाय बे कदमथलानि फिट सिटि जिम दङ बेनि अपोजिटावनो सेकेन्ड फ्ल'राव थेंक इउ